ना गावसिनाबा जोंनियाव सोङा हवा हाबहैयो दाना जोंखौबा गावसिनाव हाबहोबावला दा बे फाग्लानि मोखांनि सिथरखौसो देखायजोबसै ना खाथि खाथियाव जुम खालाम खेबनानै जोङो दा फैयै फैनानै क'क्राझारनिफ्राय कुमारिघाटा मोनफैबाय फुरा इन्जय गोसोखाङो आं नोंखौनो जोंजों दाना सासे एरग'लायबाय बोरो सालथे जोङो दा साब्रै जाबाय बिथाङानो भुटाननि माबाया नारें खमलाया ससे थांबानो मोनजासिगोन ससे थांबानो जों थांग्रोगासिनो दङ दा नोंथांमोनहा नुलांजोबसिगोन आंनि मुङा मुसुखा सानसे जों बबेजों हाबदों दे बुंलाय दायो जोङो ओरै कुमारिघाटा ओरै दारांगा मेला एनके दारांगाजों जानानै ओरै नैबे सानदुप जंखार जिल्लायाव जों हाबफैबाय ससेनि उनाव थांबानो जोङो जोंनि जि थाहैगोन थावनि बेखौ मोनसिगोन होमबा जोङो थांगासिनो दा लोगो मोनलायसिगोन बरियालै जायगाफ्रा नै सिट बेल्ट माथो थाखाखौनो माबायाखैमोन दे थांगासिनो नै जोङो दा लाइन जाना थांसिगोन लारि थांसिगोन आरोना जा मोनसे मिनिथावथाव आरो जों बिराद स्मार्ट मानसि होनजायो आरोना मानोना जोंथ' हरै आसामाव जोंनाथ' बेला एसे माने एसे माने पेप दामो दाना खोथाया जाहैबाय जोंथ' ओरैहाय बेल दामनो मोना नालाय जोङो हाबग्रोमोनानो जोङो दा हाबग्रोमोनानो माने जोङो गारिनि हरनखौ बै बेलखौनो बख'खाबाय आरोना बे दा टिक गाबला आरोना जों गाबफ्लांबाय फाइनखा थांगासिनो जों गानखौ बिराद रोमै दामबाय आरोना जों बिसिनावथ' बुलियामबो होनोबो मोना जों अब्ला रायो लोगोफोर नै रेनबो दानांसिगोन जोंना नैफ्रायनो थावनिया बावनो लादों जोंना प्रग्रामा बावनो जागोन मा लेथ्रा जायगायाव लाखोब्रा हाखर हाग्राबारि जंगलबारि हे बेथु सेसलै जालालै नै मा हटेलाव लादों जोंना नायदे बेयावनो जाहैबाय जालालै आरोना जोंनि गुरफेला दैजों हाया उथिसारा दैजों हाया हानाया हले सालथे जों माने बावनो दुगैसिगोन बुस्थुआ बेरा दुगैना मोजाङै दुगैलै बयबो हा रायजोनि नारें खमला बायदि टें देरें माथो नारें खमला बिफां थंसेबो गैया आं बायो दालै बिदिबा आरो याथ' एन्ट्रि करबो লাগে नाকি ना गावसिनाबा जोंनियाव सोङा हवा हाबहैयो दाना जोंखौबा गावसिनाव हाबहोबावला दा होथेलायबावबाय दुखु मोनोला आं नोंसोरखौ बिदिखावनो भटार कार्ड देखायलायनानै फैबाय जोङो आरो दाना बेयावहाय माबा हगारबावला बिदि जायो जोंनियावबा सोङा हवा हाबहैयो सालाफ्रा मोजां नङालै बिसोर मारा मानसिफ्रानो बिदि जानो नाङालै थौस हांमा दोनबाय बिसोरो बिसिनाव हाबनोबा जों बिसिनि बिजामादै जाफैग्रोनांगौ आरो होमबासो हाबनो मोनो फाग्ला बिदिनो जागोन रायजोआव भुटाननि नैबे दं सालथे जोंहा गाखोलाबायदों बेरायबाय दान्दिसे सम बेरायबाय मा जायगा होनो बेबो सानद्रुप जंखारनि 3 किल'मिटार होननानै बुङो बेखौ बेवहायनो दसे जोङो रेस्ट लानाय हिसाबै बेरायबाय दसे रेस्ट लाबाय जोङो बावनो थागोन आरोना बैयावनो थागोन आरोना हटेला बैयावहाय एसे खाथियावनो बिदि खाथियावनो नायदोल' जायगाफोरखौ नायदो माबायदि जायगा नायदो
माबायदि ओरैबो मानसिफोर दं बेखौ मेवथुदि माबायदि मेवो ना मबाइलखौसो गारहरदों ना मायो मेवथु नागिरना मोनथिग्रोनाय मानसिया ओमफ्राय मा खालामनाय जाखो बेलाय मा खालामनानै आं नोंखौ जेबो खालामाखै बे फाग्लानि मोखांनि सिथरखौसो देखायजोबसै नोंना खाथि खाथियाव जुम खालाम खेबनानै मा जाखो ओंखाम सिबोर जानायखौसो ब्रेना ब्रेनखालै जोङो दा भुटानाव बेरायगासिनो दङ बे बुन्दुनि अननायावहाय लामा लाग्रायावसो बुन्दु मा जायगायाव थांनो नागिरदों जों नाम गैयि जायगायाव बिगुरा सावलुनानै उन्दै सावलुनानै दाबो बोरायनायबो खाराखै सानद्रब जंकाराव दं सानद्रब जंकार लेबेलखा बिगुरा गावसिनि जायगायाव फैनायखाय गावसिनि जायगायाव फैनायखाय नैबे थिंखियाव सोना होना गालाङोना बिमाबो थैस' हाया भिडिअसो जादों